खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 9 मे 2024। नोंथांमोनो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोनो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ रबिन्द्रनाथ टेगर जयन्ती सान महरै फालिनाय जायो। द्रिपफांसांनि बायदिब्ला बैसागनि 25थि साना आथिखालाव ग्रेगरियान केलेन्डारनि 8 मे एबा 9 मेजों गोरोबलायो। ग्रेगरियान केलेन्डारनि बायदिब्ला बेखौ गुबुन रायजोफोराव 7 मेयाव फालिनाय जायो। बिथांनि जोनोमा 7 मे 1881 मायथाइयाव कलकातायाव जादोंमोन। बिथाङा भारतनि गोजौ थाखोनि महरगिरि, सल'मागिरि, लिरगिरि, बेंगलि खन्थाइगिरि, सुबुंबादि सान्थौगिरिफोर बायदि बायदिफोरनि गेजेराव सासेमोन। इं 1913 मायथाइयाव बिथांखौ थुनलाइयाव नबेल बान्थाजों मान होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ alphabet magnet day, make a book day आरो national children's mental health awareness day महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोनो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं Tata ultra bus, Mahindra Scorpio, Mahindra Thar, XL 6 NECA, Baleno, Swift Dzire, Tata Punch, WagonR, Alto K10, Celerio, Ignis, Alto K10, XLI, Mahindra tractor. अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो, नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511, 6900079427, 9394649601, 8822322296, 7002837061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।